तो लोगोफोर नोंथांमोना बिबसनि रमुखौ नुनो मोनसिगोन गाबोननो माने दिनै 26 गाबोन 27 दान 27आव होगोन बुंदों बिथाङा तो बिथाङा इंस्टाग्रामाव स्टोरी होदों नोंथांमोनाबो नायना ला मा बुंदों बेवहाय यार भाई आपका रोको रुक के रखा तो रोको रुकने की कोई जरूरत ना नहीं है काल से क्योंकि आज लाया है भाई के साथ गया था साला लाया है यहाँ पर है रो काल आप लोगों को देखने वाले काल है 27 क्या है 27 जुलाई तो कल सुबह 9:47 को आपको देखने वाले इस बार ना ही होगा कैंसिल ना ही होगा उलंग कालांग क्योंकि आप उन देख के लाया है पूरा बस तो लोगोफोर नोंथांमोना नायबाय बिथाङा बुंदों दे एबार केन्सेल जानाय नंला गाबोन होथारसिगोन बिथांनि मबाइलावनो दं भिडिअ गाबोन होथारसिगोन होनदों बिथाङा माने जाबाय आरोना बिथाङा केन्सेल जाखानाय नंला बिदि बुंखादो दा गाबोन नोंथांमोना नेना थाबाय थादो आंबो नेना थासिगोन गाबोन 9:47 होगोन बुंदों फुंनि तो लोगोफोर नायनोसै ना मोनो मोजां जायोना गाज्रि जायो नायनोसै नङाबा आरो नोंथांमोनाबो गासै गोबाव समनिफ्राय नेना दंखायो जानो हागौ तो लोगोफोर नायनोसै गाबोन नङा होमबा तो दिनै भिडिअ बे आपडेटआ बेखिनियानोमोन दिनैनिया दोननोसै होमबा लोगोफोर अके